मुलि समावहायनो दायो लोगोफोर ओरैबायदि खुहा मथा-मथि सानबासो जाबाय आरो खुहा खुनाया चिरां डिस्ट्रिक्टआवहाय दायो माने क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहायबो ओरैबायदि माने खुहा खुनाया थामाम दायोथ' माने दिनैहाय सेटारडे सुनिबार बाराय ओरै चिरां डिस्ट्रिक्ट ओरै भुटान बर्डार भुटाननि ओरै खोलाथिंजाय दादगारिनि खोलाथिंजाय सान्तिपुर बाजार दङ बे सान्तिपुर बाजारावहाय गोबां मानसिफ्रानो माने माल माथा लानानैहाय थांबाय सोरबा माइरं फाननो थांबाय ओमफ्राय माइरं बेफार फाननो थांबाय ओमफ्राय बायदि मैया मैगंफोर ओमफ्राय जिब जुनारफोर मा होनो अमा फिसा अमा बेदर माइ फाथो बायदि बायदि माने फाननो थाखाय थांनाय जाहैबाय आरोखि ओमफ्राय ओरैबायदि खस्थ' मोनबाय आंबोथ' माने साहा दखानदारफोरखौहाय माने मथा-मथि 3:30 बाजियावहायनो लांनानैहाय दोनहैनाय जाहैबाय ओमफ्राय लांनानैहाय फैबाय ओमफ्राय मोखां सुबाय देलायनानैहाय फैफिननाय जाहैबाय आरोखि नै दाबो 6:30 बारलाबो दाबो नै बिदिनो आरोखि गारियाखौ नुलायलायखाया खुहा खुनाया बेबायदि आरो दायो नैबे जाहैबाय माने नाम्बार 1 सालबारि बालाझार होननाय माने वेटिं जाहैबाय आरोखि बियो जाहैबाय नाम्बार 1 सालबारि बालाझार वेटिं बेबायदि आरोखि बेवहाय माने गोबां बेबायदि गथ'फ्रा बेबायदि माने वेटिंआव थायो आरो ओमफ्राय बेवहायनो सोरबाफोर जुदि माने गारिफोर नांगौ जायोब्ला ओरै बेंटल ओरै थुक्राझार ओरै सान्तिपुर ओरै आमलायबादा रानिपुर थांनो हाबाय आरो ओरैहाय सारियालि जादों आरो बे लामायावहाय बे जाहैबाय नै ओरै गासागावजों थांबाय ओमफ्राय बे जाहैबाय नै सिदाया सान्तिपुर थांबाय ओमफ्राय नै ओरैहाय आमलायबादा रानिपुर बायदिसिना गामिफ्राव थांबाय आरोखि सोरबाफोर जुदि माने थिंफोर माबा माबि माल माथाफोर थखथाफोर जाबनो थाखायहाय बिराद मोजां आरोखि नैबे कम्फर्टेबल बेखौ फोल्डिं खालामबाय खेवबाय आङो ओमफ्राय नैबेखौबो फोल्डिं खालामबाय नायदो नै बेयाव जाहैबाय थिं जाबनो मोजां आरो थिं बैनिफ्राय मथा-मथि बैनिफ्राय बेसिम ओरैहाय थब्लेट ससेल' थायो आरो मथा-मथि 10 फुट 9 फुट बेफोरबायदि माने थिंखौहाय जाबजायो आरो थब्लेट सिदा ओमफ्राय गोजौआवबो जाबजाबावोसो ओमफ्राय नैबेयावबो जाबजाबावो आरो गोलावनो माने फोल्डिं जायो नालाय बियो बिराद मोजां आरोखि कम्फर्टेबल बेनिखायनो माने सोरनोबा जुदि माने थिंफोर जाबनोब्ला माने आंखौहाय कन्टेक्ट खालामनानैहाय लांनो हागोन आरोखि सान्तिपुर आरो बेंटल बेवहाय लायनो हागोन आरो थिं जाबनो बिराद मोजां ओमफ्राय बेफोरबायदि फोल्डिं नङिया माने जाब्लाबो माने बायब्रबनो एसे चान्स थायो ओमफ्राय टिफल थांनो एसे चान्स थायो आरो बेनिखायनो नैबेदियावहाय माने बिदि फोल्डिंआवहाय जाबोब्ला जेबो दुखु मोननाय नङा ओमफ्राय जेबो जानायबो नङा आरो बेनिखायनो नोंथांमोना माने थिंफोर जाबोब्ला थखथाफोर जाबोब्ला बाथामफोर जाबोब्ला आंखौ कन्टेक्ट खालामदो आंनि मबाइल नाम्बारा जाहैबाय 9957983790 9957983790 बिदिब्ला हामबायसै लोगोफोर दायो नै ओरैबायदि खुवाया खुगासिनो दङ माब्लासिमावहाय माने खुगागोन बुंस'नो हाले आरो मथा-मथि बे खुवाया 8थासिम 9थासिम थानो हागौ आरो मथा-मथि बेफोरबायदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसे दोनथ'नाय जाहैबाय लोगोफोर हामबायसै बिदिब्ला थेंक इउ गुड मर्निं टु अल अफ इउ